স্পেশালি আপনার এই এরিয়াত বহুত হয়ে আছে আর এই রাস্তাত কিয় আপনি 500 টাকাকে বেশি তুলিবলৈ দি আছে এইমাত্র চেকিং কৰি আহিছো লিভ নহয় 500 টাকাহে আৰু 500 টাকা কি এক্সট্ৰাকে লৈছে আপুনি ৰাইজে কি পাব এইটো থাকা জাগালে আৰু অভাৰ ডেইলি বই স্যার ডেইলি বই ডেইলি অটো বাদ দিয়া সাইলে স্যার টেনশন নে আইসা দাদা হবো বেটাগিরি আইসা ফিলবার ডাইনারি ফিচো थांसोनि बिनि रायजों थाखा जिमान नांगौ Number 2 बे घटनाखौ लानानै माने मेजिस्ट्रेट लेभेलनि इनक्वायरि जानांगौ जाबाय दा ओमफ्राय नाम्बार 3 आवहाय दादगारि शान्तिपुर बेंटल खैलामैला आरो जयपुर आमगुरि बेफोरनि आइसिआ कमप्लिटलि ट्रेन्सफार जाजोबनांगौ सप्तासेनि गेजेराव ट्रेन्सफार जानांगौ बेनिफ्राय माबायदि दुखु आरो माबायदि एक्सन लानाय जागोन दुखु फोरमायदों बे बेलायावहाय जाय न'खरनि सुबुङा दिनैनि बे जाब्रबथायाव हरखाब थैनानै थांबाय आं बिटिआर गभर्नमेन्टनि जानानै खोब दुखु फोरमायनाय थादों जाथावामोन बे लज्जाजनक जोंनि माबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि थाखाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे हाबायाव इनभल्भ दङ बिसोरनि सायाव एक्सन लानाय जागोन मानोना बिथांमोननि लोरबांथिनि थाखायनो दिनै सिखावफ्रा दंफां बोनो दंफां दानो हाग्रा सिफायनो खाबु मोनदों बिनि सायाव एक्सन लानाय जागोन आरो जायफ्रा बे जाब्रबथायखौ मावदों बिनि सायावबो गोख्रों एक्सन लानाय जागोन बेवहाय पार्टिनि खोथा फैया दायनिगिरिया दायनिगिरियानोखा बिनि सायाव एक्सन लानाय जागोन बेनिफ्राय दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायथिनाय जाबाय वान मेन मेजिस्ट्रेट लेभेलनि इनक्वायरि खालामनाय जागोन आरो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंदों जेराव रायजो राजाया अजद थिखांदों ओरैजाय दादगारिनि आइसि ओमफ्राय मा होनो शान्तिपुरनि आइसि बेंटलनि आइसि जयपुरनि आइसि ओमफ्राय बेफोर गासैबो आइसिफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय जागोन आरो लिगेल एक्सन लानाय जागोन जोंनि बे हालामनि बे रेन्जनि रेन्जारनि सायावबो गतिके रायजो राजाफ्रा खोब आं खुसि मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै माबानि जोंनि नियमनि भारतीय संबिधाननि सिङावहाय जा जोंहा लिगेल एक्सन लानांगौ दङ बे लिगेल एक्सन लानो नागिरनायखौ बिथांमोना दिनै गोरलैयैनो गनायनानै लाबाय बेखायनो रायजो राजाखौ आं धन्यबाद होनदों सार नोंथांनि डिपार्टमेन्टआव दाबो बेफोरबायदि 2 नाम्बार बोनाय माखासे दंफां बोनाय आरो बाला बोनाय बेफोर दाबो सोलियो बिनि खेत्रआव माबायदि आरो बेवहाय एक्चुअलि जोंनि मोनसे पलिटिकेल हान्जाया थोंजोङै आखाइ दङ जायनि थाखाय थांनाय 17 बोसोराव बे पलिटिकेल हान्जाया बेफोरबायदि सिखावफोरखौ खाबु होनायनि थाखायनो जोंनि दाय गैयै सुबुंफोरा दिनै दुखु सैनो गोनां जादों जोंनि हाग्रा बिफाना जोबस्रांनो गोनां जादों आरो जोंनि मानसिफ्रा माने इजि मानि आर्निं मोनसे लामाखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे क्लेश लाबोनो नागिरदों गतिके बेखौ जों फोजोबनानैसो गारगोन थांनाय सरकारा जा खालामाथों मानो जोंनि सरकारा बेखौ सहायनो हाया